माने बेरेखा दोलोनि ओंथियानो बेरेखा बुंनाय दा बेरेखा दोलोआथ' माब्लाबाबो सरकार बा खुंथायखौ मोजां मावो होननानै बुंफेरनाय रेकर्ड नुवाखै आरो थानायबो नङा रायजोनि मोजां मावब्लाबो बिसोर मोजां मावाखै होननायानो बेखौनो बेरेखा दोलो दा बेखायनो बेरेखा दोलोआ बेरेखा बुंनानैनो मोजां मोनो दा बिथांमोननि बुंनाया खुनु मिनिंलेस दा बेरेखा दोलोआ जिहेतु थांनाय गोलाव समाव मोनसे खुंथायाव दङमोन दा खुंथायाव थासेयावबो दा नैफोरबायदि ओनसोल नैफोरबायदि गोग्लैसोनाय ओनसोलफोराव माब्लाबाबो दोंसे लामा बानायनो हानाय मोनसे थासारियाव बिथांमोना गोसो होआखिसै दालां बानायनो गोसो होआखिसै लाइब्रेरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां रायजोफोरनि जि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना गोसो होआखिसै दा बेखायनो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोलाव जोबोद मोजां खामानि जागासिनो दङ हारि माहारिफोरनि जौगानायनि खामानि जागासिनो दङ हारि माहारिफोरखौ माबायदि इयुनाव दावगालांहोनो बेनि खामानि जागासिनो दङ दा हानि खामानि जागासिनो दङ दा बेखायनो बेफोर गासैखौबो नुनानै खर'आ सुबाव जानानैसो दिनै बेरेखा दोलोआ जेबो मावाखै होननानै आन्दायदों जोंनि मावनायखौ नुनानै आन्दायदों आरो आन्दायनानै दिनै जेबो नुयै बायदि जादों आरो बेनिखायनो बिथांमोना दिनैहाय बेरेखा दोलोआ मा जादों जेबो खामानि मावाखै होननानै दिनै आन्दायनानै बिथांमोना नुयैखाय बे बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों।